Oi, Balasri, मा खालामबाय थाखो? सफैबाय आरो माथो दुब्लिजों सफैखो? औ, दुब्लिजोंनो फैबाय। सर्टकाट जानायनि ससे गारि गाखोबाय, ससे थाबायबोबाय। गुमै, आं मा लाबोदों? नोंलाय मा लाबोनांगौसै आगै? देनां फुजायाव होगोन आं। जाथारलायबाय फाग्लिया, बिगुमायानो दासो सफैथारदों। लाबोलायथारा। सालासालिफोरखौलाय मा नुनांगौ मा नुखोब्रा आंलाय दिनै फैग्रो मोनानोलाय फसायबायसो नामा बेलाय? मा नुनांगौ मा नुखोहाय आं दिनै? जिरायनो होला आरो गसंबाय थानोसै ना मारै जाखो? फैदो सुखे, जिरायहैसै। थां, दैलाय थां। र' आं लायनि। ओइ बालास्रि, आं बारियाव एसे हाग्रा दानस्रांहैनि दे। हा थांदो। सुखे, बारियाव थाङोबा आं थांफायोलै। माथो न'आव ओरैनो थाबाय थानो? नोंजों थांफासै आं हाग्रा एवहैनो। आलासि मानसियालाय मानो खामानि मावफानांगौ सुखे? जेबो नङा सुखे, थौदोल'। फैदो होमबालाय सुखे। नै सुखे, बेनो दानस्रांलाबायदो। हाब सुखे, गोजानाव थानानै खामानि मावनायब्रा, बारिफ्रानो हाग्रा दुनानै थाजोबो, गोबावजोंसो फैनाय। थौ सुखे, दसे जिरायहैनोसै। फैदो सुखे, बेहाय जिरायहैथ'नोसै। बे समावनो सम, सुखेनाव बिनांसिगोन सुखेनि बिबोनांखौनो। ओइ सुखे, हा सुखेयालाय माला जुलि लानो सानखोब्रा? सुखे, थोनायानो गैया आंहा। सोरखौ लानोब्रा, मोनाबालाय? होमबालाय आंनो नोंबोनांखौसो नांगौमोन सुखे। आंनि बिबोनांखौ? आयै, सोरखौ नोजोर होनांगौ सोरखौबासो नोजोर होबावबायलै। मा सुखे, नों मा सानो? मा साननांगौब्रा सुखे, आंनि बिबोनांखौसो मोनबाय होनबा नोंहाबो? हरदोब्रा सुखे, नोंबोनांखौनो लासां। रावखौबो मोननाय नंखाला आङो। आंनि बिबोनांखौसो मोनबाय होनबा नोंहाबो सुखे? लाबोफाना जारलासो मोनलायलांबायलां, बिसिके होनना लाबोबाय। गुमैनि लोगो आंखौ मानसिफोरनाव नायखुमाबाय थायोथाय, आंखौसो गोसोथोखुमाखो। गुमैनि लोगोखौ आंबो जा गोसोथोबायसो।
मा सानखाङोथाय